गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। खुंफुं जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि हुंगा 56थि बोसोरारि थान्दै जख'न्थायाव गेवलां हाथाइ आरो एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम मोनसे मोजां खौरां। फैगौ 2024 मायथाइनि 2, 3 आरो 4 फेब्रुआरियाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय तेलिसालनि हिरिम्बा नोगोराव खुंफुं जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि हुंगा 56थि बोसोरारि जथुम्माया। दुलाराय बर' फरायसा आफादनि सानथामनि मेहेरगोनां थान्दै जख'न्थायाव बायदि रोखोमनि मुवा बेसाद जेरै गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, बिजाब आरो बायदि बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरनि मोनसे गेवलां हाथाइ आरो दिन्थिफुंसालि फसंनो थाखाय थि खालामदों बानजाय आफादा आरो बेनि थाखाय गोसो गुदुं गला होगिरि बिथांमोनखौ गेवलां हाथाइ आरो एगजिबिसनाव गला होनानै बाहागो लानो थाखाय हांख्राय हरदों 56थि थान्दै जख'न्थायनि बानजाय आफादा। गला होनायनि सोमोन्दै आबुङै मिन्थिनो थाखाय गोसो गुदुं गलादार बिथांमोना 9364999538 आरो 7002834571 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। गिबियावनो बरायना लाग्रोबाय नोंथांनि चेनेलखौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 56थि बोसोरसालिया जथुम्मा अर्थात थान्दै जख'न्थाय, बे जख'न्थाया फैगौ 2, 3, 4 फेब्रुआरियाव जानो थांगासिनो दङ। बे थान्दै जख'न्थायखौ जोङो दिनै गलाघाट जिल्लाया जों बरायनानै लादों आरो खुब जों माखासे हाबाफारि लानानै जों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामगासिनो दङ आरो बेयाव गोबां खामानिया सोलिगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो नैबे नोंथांनि चेनेलजों जों फोसावनो नागिरदों। बेयाव एगजिबिसन मोनसे जागोन। बे एगजिबिसन हलाव जाय बिथांमोन गलादार बिथांमोनहा बेयाव बाहागो लाफैनो सानदों, जों बिथांमोनखौ जों खावलायहरदों। बिथांमोना फैनानै बेयाव बाहागो लाफैनो हागोन आरो बेयाव जों माखासे सोंलु होगोन, अर्थात जों जानबुंनि नाम्बार होगोन। बे जानबुंनि नाम्बाराव बिथांमोना खबर लाहरनो हागोन। जों बेयाव जोङो माखासे भेरिटाइज जों सुबिदाखौ जों होनो नागिरदों। बेयाव जों अपेन मार्केटबो थाहैबाय, ओमफ्राय ओरैजाय एगजिबिसनावबो थाबाय, ओमफ्राय बिदिनो जोंना माखासे खामानिफ्रा सोलिगासिनो दङ, जेरैहाय पेन्डेलनि खामानिया सोलिगासिनो दङ। ओरैजाय बेयाव मोसानाय मुसुरनाय बिदि माखासे जोंना प्रेक्टिसाबो सोलिगासिनो दङ आरो NCCनि थाखाय गोबां गथ'फ्रानो बेयाव प्रेक्टिस बानायगासिनो दङ। बेबायदिनो दिनैहाय जोङो नैबे हाबाफारिखौ अर्थात 56थि जिथु थान्दै जख'न्थाय, बेखौ जों रंगिना संगिना बानायनो थाखाय जों गोबां माखासे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरावनो नैबे एगजिबिसना मोनसे खोब गोनांथार मोनसे हाबाफारि होननानै जों सानना लादों। बिनिखायनो जोङो सानदों बे एगजिबिसनाव गोबां माखासे जोंनियाव बर'फोर गोदानै ओंखारबोनाय बिजनेस अर्थात गलादारफोर दङ। बिथांमोनखौ जों खावलायदों गुरैनो नोंथांमोना फै, बाहागो लाफै आरो जोंनि नैबे एगजिबिसनाव नोंथांमोननि जिथु गला, बे गलाखौ होफैनानै जोंनि नैबे एगजिबिसनखौ जों रंगिना संगिना बानायहोफै आरो बेखौ जोङो नोंथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों। बेखौ जोङो टेन्ट हाउसनिफ्राय जों इटिमयडे जों रायलायखाबाय आरो बिनि खामानिया जागासिनो दं, औवा गारगासिनो दं साइडआव औवानि खामानिया। जोङो बेयाव टेन्ट बानायना होनाय जागोन। जोङो 10 by 15 जों बिदि बानायनो नागिरदों आरो बिनि गलानि माबाया बेसेबां जागोन बेखौ जोङो उनावहाय डिसकास बानायनानै जों थिग थाक बानायनाय जागोन। जाय गला होफैगोन बिथांमोना जाहाथे माने गावसोर बानायनो गोनां गैया, बेयाव जोङो कमिटिनिफ्राय बानायना होनाय जागोन। बिथांमोना जास्ट गावनि बुस्थु फाननो गोनां बा माबा देखायनो गोनां जुदि बुस्थुफोर दङबा बेखौ बिथांमोना लाना फैबा जाबाय। गलाखौ बिथांमोना मोनगोन जोंनिफ्राय। येस, बियो थिखानाय थागोन माखासे। जों बेयाव जाय माखासे फिसा फिसौ जोङो दखानखौ जों बे सिङाव जों सोथ'आ होनना सानदों। जेरैहाय जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस दख'ना, आर'नाइ, गामसा, बेखौ जोङो मास्ट बि जों वेलकाम बानायदों। बेखौ जोङो जोंनि नैबे एगजिबिसननि गला सिङाव जों होनाय जागोन। ओमफ्राय बेयाव जोङो माखासे बुक स्टल जोङो लाबोनाय जागोन आरो डिपार्टमेन्टेल माखासे जोङो जेरैहाय एग्रिकालसारनिफ्राय जोङो डेमनस्ट्रेसननि थाखाय जों माखासे बुस्थु जों बेयाव लाबोगोन बिथांमोनखौ, आरो ओरैजाय PSCनिफ्राय लाबोगोन, ओमफ्राय ओरैजाय जोङो माबा एडुकेसननिफ्राय जों लाबोनो सानदों। ओमफ्राय बिदिनो जों माखासे जायफोर डिपार्टमेन्टफ्रा बेयाव जोङो जगाजग लागासिनो दङ, जाय डिपार्टमेन्टआ इन्टारेस्टेड दङ, बे डिपार्टमेन्टखौ जों लानानै फैनायनि सिन्था सरसा बानायगासिनो दङ।